पाउदुरा मा खालामनानै दंथाय र' एसे फन बानायनानै आवलायहरनि आं। आयु फन फैदों रिसिभ खालामनांसिगोनहाय। पाउदुर मा खालामदों नों? हेलौ ओइ पाउदुर आंनाव नोंनि थाखाय मोनसे सारप्राइज दङब्रा। नों दिनै लोगो हमनो हागोन ना हाया आंखौ? फैदोब्रा फैदो 2 o'clock फैदो फैथारनांगोन अके। हा सारप्राइज मा सारप्राइज बेयो? आंनावबो नोंनि थाखाय मोनसे सारप्राइज दं दे दुलुर। ओमफ्राय आं थांनो हाथ'नाय नङाहाय दानो, मानोना आइजों आफाजों दासिमबो ओंखारलांथ'वाखै। बिसोरो मादैमोनाव थांनो नागिरदों। बिसोर थांखांबासो आं थांनो हागोनहाय। नों आंखौ लांफैनाङा दे, आं लामा गेजेराव नेनानै थागोन। ला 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 देलायखांबायलै दाना ओंखारलांनांसिगोन। पाउदुराथ' आंखौ दिनै सिनायनाय नङालै, बिराद इन्टारेस्टिं जागोन। यस बहुत ही इंटरेस्टिंग होने वाला है। देखते हैं हमारा फ्रेंडशिप किस दिशा की ओर ले जाती है। हाय हाय ला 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 ओ बेसो नेनानै थादों दे र' ओंखारलांनि आं दसे। वाव दुलुर you are looking so cute. नोंखौ दिनै बिराद अनथावथाव नुदों। आं ओंखायनो नोंखौ खानाय सिननो थिनबाय थाखायोमोन ना। दिनैसो मोजां नुदों दा। थैंक यू माय डियर, you are also looking beautiful. जाना लाबायलै दानिया सेंग्राफ्रा नोंनि खिथु खिथु खारसिगोन। मा खालामबावनांगौलै पाउदुर, नोंनि खाफालाव नङाबा गन्थं गुदियाव हांगार गिदिर फोथा थुना होनांसिगोनलै। दुलुर ओइ दुलुर सिमांसो नुबाय फाग्लाया। पाउदुर मा ओंख्रि जानानै फैखोब्रा? गोथाव गोथाव जानानै फैथारबायगोनलै गावहा। खिन्थादो दे एसे मा जाखो? ए जोंना दालि झल आलुजों पनिरजों, बेनिफ्राय खांख्रिखला भाजा, सावन मास नालाय नाथायबा आइजों आफाजों जायो आरो ना बेदर। आच्छा बिदिसो दे होमबालाय थांबाय थानोसै ना। नों आंनि गान खननाय खोनासंनो नामा एसे? हे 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 आहा हा तुम दिल की धड़कन में रहते हो मेरी इन सांसों में रहते हो खिन्थादो दे दुलुर एसे। आयु सोरबा दंथारो होनदां ना? दङब्रा दङ, सोरबा सासे दङ। आंनि गोसो सिङाव सोरबा सासे दंथारो, नाथाय सोर जागोन बियो आं जेबो हमनो हायालै। मालाबा साइलेन्ट प्लेसाव थांनानै एसे गावखौनो गाव सोंहैनांसिगोन। साला नोङो आंखौसो जंखायगासिनो दंना? नोंहाबो सोरबा दंथारगोनलै गोसो सिङाव ना पाउदुर? एसे खिन्थादोब्रा दे, खिन्थादो दे। आं रावनोबो खिन्थाया, आंल' मिथिनानै थाबाय थागोन दे। नै सफैबाय, थ' गारि लाखिनानै ओंखारलांसै। आयु दुलुरा आंखौ मा होनखो होनबा? आं बिदिखौ साननो रोङा मा, आंनाव जेबो गैया। पाउदुर माने एफा सिरि थाखो नोङो? एसे रायज्लायदोब्रा। मोनसे खोथा खोन्थानो गोनां दंबावोमोनलै। जोंहा आइ आरो आफाया आंखौ गुवाहाटियाव बिटेक खालामनो थिनहरगासिनो। आं बिराद थांनो बादोंलै। माबोरै थांनांगौ जाखो आं? नोंबायदि एफा मोजां लोगोखौ नागारनानै आं बोरै थांनोब्रा? बायोलै
आं थांनो बाथारदोंमोन आं थांला मिथियो नामा आइ आफामोनखौ नोंनो खिन्थादो दे आं थांनो ना थाङा नोंथ' आंनि बेस्ट फ्रेन्डखा अब्ला नों मानो सिन्था खालामो आं नोंनि थाखाय प्रार्थना खालामगोन कि नोंबो सासे गिदिर मानसि जानानै फैथों होननानै दुलुर नों थाङाबा आयंमोना जोबोद दुखु मोनगोन बेखायनो नोङो आयंमोननि गोसोनि साननायखौ पुरा खालामथारनांगोन आरो जोंथ' उनाव लोगो मोनफिनखागोन ना नों माखौथो सिन्था खालामदों जेबो सिन्था खालामनाङाथ' अके सिन्था खालामनाङा दे जों थांदिनि बिदिबा फाउदुर नों मोजाङै थागोन ना थायाब्रा आं जुदि गुवाहाटियावहाय बिटेक एमटेक फरायनो थाङोब्ला गावहा सोरबा लोगोजोंसो बेरायहैबाय थागोनदां आंखौ गोसोखाङालासिनो गावनि बेस्ट फ्रेन्डखौ गोसोखाङालासिनो बेरायहैनांगोनथ' आरो आंलाय बोरैथो न'आव थाबाय थानांगौ जाखो आंनो बेरायनो थाखायथ' सासे लोगो नांगोन ना बेलायथो आं मोनथिखागौलै ओंखायनो आं थांखाया आं थांनो बाखादों फरायहैयालां बिटेक एमटेक आं बेहायनो थानानै मोजां फरायगोन नङाबा नों सोरजोंबासो बेरायहैबाय थागोन थाङालै आं थाङा जानाय नङालै ओहो आं बेहायनो मोजां फरायनोसै फाउदुर आसलि सानमारो आरोना नोङो आं खेलायदोंसो मा आं मानो बिदि खालामलाबायनांगौ जाखो दे नोंखौनो नेबाय थागोन आङो रावबो गोदान लोगो लाया आङो बेरायहैनो थाखाय मिथिबायना जोंनि न'खौसो मोनफैग्रोबायलै माथो फाउदुर गारिखौ दोननानै आं नोंखौ ससे थाबायनानै दोनलांसै नामा आयंमोना माला फैगोनब्रा एसे गोबाव आलासि जाबोबा हामगौलै दानो फैथ'आबा हामगौना सानथाम सानब्रैसो थाबा हामगौलै मा जादोंब्रा माखौ एफा मिनिखो नोङो जाम्बि बायदि खोन्थादो ना मा जादों खोन्थायाबो बेना थैखागोनलै माथो सेना नोंना गेवनायसो नों नायनो बावदों नामा थैखागोन